मैया फोसावनाय बादिनो दिनै जोङो सावरायनो लादों बड'लेण्डनि राजखान्थि। बड'लेण्ड राजखान्थि आयदानि सायाव दिनै जों सावरायनो लादों। बे बिथिङाव जों हाबनानै लाबोदों पिपुल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड बेनि आफादगिरि जेब्रा राम मुसाहारि बिथांखौ खुलुमबाय। आरो जोंजों लोगोसे दङ बड'लेण्ड टेलिभिजननि चिफ निउज एडिटर जयेश बसुमतारी। दा जोङो दिनै सावरायनो लानाय हाबाफारि बड'लेण्डनि राजखान्थि बे बिथिङाव रायजो राजानो जोङो सानदुंनि गेजेरजों बाहागो लाफैनो खाबु होगोन। 3 रिंगा जानाय लोगो रायजो राजाया बे नाम्बाराव फन खालामनो हागोन आरो गावनि मोनदांथिखौ फोरमायनो हागोन, शेयार खालामनो हागोन। बुंदों जानबुं नम्बर 8115980590। जोङो हाबाफारि फारसे सिगांलांनि जोंनि गेजेराव दङ जेब्रा राम मुसाहारि बिथाङा पिपुल्स मुभमेन्ट फर बड'लेण्ड बे आफादगिरि आरो बिथांनि सिनायथिया जाहैबाय जे बिथाङा फरायसा समनिफ्राय बर' हारि थामोन्थानि थाखाय गाव हानायसेबां खामानि मावनो नाजाबाय थादों। लोगोसेनो बिथाङा बर'नि गेजेराव दाङाबाजि जानाय पिपुल्स एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे आफादनि गेजेरजों मावदोंमोन आरो आथिखाल बिथांनि मैखोम हाबाफारि जों बेखौ मख'नांगोन जे थांनाय 27 जानुवारि खालि जेनोखि 3थि बर' गोरोबथा जादों बे 3थि बर' गोरोबथा जानाय समावहाय हाथियार लानानै सोमावसारनो लानाय NCC मावफारियाफोरखौ बानजायनाय लादोंमोन आरो 3थि बर' गोरोबथानि बेलायाव हाथियार लानानै सोमावसारनाय बिसावरायग्रा ग्रुपनि गासै भलन्टियार्सफोरखौ मेनस्ट्रिमाव लाबोनो हानाय जादोंमोन। आरो दासान्दि बिथाङा गोबां खामानि मावगासिनो दङ पलिटिकेल सिटुएसननि सायाव आरो मेनस्ट्रिमाव लाबोनाय NDP मोनखौ माबोरैहाय फसंथानानै दोनो बिनि सायाव बिथाङा खामानि मावगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दा जोङो बे बेलायावनो बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लाग्रोनि बिथांनि गोसोनि बाथ्रा आरो बिथांनि माखासे प्रजेक्ट। नोंथाङा पिपुल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड बे गौथुमनि आफादगिरि जानानै आथिखालाव बर' राजखान्थिनि खामानिखौ मावबाय थादों होननानै जों बुंनांगोन। नोंथाङा NDPSनि माखासे माने मावफारियामोनखौहाय मेनस्ट्रिमाव लाबोनो हादों होननानै बुंनाय जादों। दा बेफोर गासै माने प्रजेक्टआ बोरै जादोंमोन बेखौ नोंथाङा बुं। गिबियावनो आं इंखं टेलिभिजननि नायग्रा गासिबो रायजो राजा बिदा फंबायफोरनो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। नोंथांनि जि सोंलु जे PDMB पिपुल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड बेनि जिनाखि माने कन्ट्रिबिउसन फर पिस प्रसेस फर NDBS दा बेनि सोमोन्दै आं एसे रायथिगोन। एक्सुवेलि बे प्रसेसखौ जोङो 2018 सेप्तेम्बर दाननिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरो फार्स्ट इनसिडेन्टआ ओरैबायदि जादों थारमाने जेब्ला जोङो बे जोंनि NIA आव जायफोरनि जोबथेसालियाव दङ NDBSनि बिथांमोननि सानैया जेब्ला फासि अर्डार जाबाय आरो बे फासि अर्डारखौ जेब्ला पेपारे कागजे आरो गासैबो मिडियायाव नुनो मोनबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव आंल' नङा गासैबो जांख्रिथायारि प्लास जायनाखि बर' हारिखौ मोजां मोनो बिथांमोननि गोसोआव मोनसे सोंलु सिखांदोंमोन जे गिबियावथ' जोंहा रन्जन नाब्ला बिथाङा जेलाव थाखाबायानो आरो एसियावनो जोंनि माखासे जोहोलावफोरा जायफोर NIA केसाव जोबथेनानै दोनजादों बे समाव 61 दंमोन बिथांमोना टटेल बिथांमोनखौ माने नायनो होननानै
जोङो जेलाव मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन आरो बहाय बिसेसकरि आं मख'नो लुबैयो मालि बिटानि सासे प्रसेन इस्लारि होननाय जाय गावनि असे फंबाय राहुल इस्लारि होननाया बे एनआइए केसाव दंमोन बिनिफ्राय बासु गावनि जिनाखि नोंथांमोना मिथिगौ बे बिष्णु गयारि होननायनि फंबाय अजय बिथाङाबो माने डेथ सेन्टेन्स मोनदों बेजों लोगोसे जोंहा अदालगुरिनि सासे फंबायाबो माने एसनि फंबाया डेथ सेन्टेन्स माने एनाउन्स जाबाय अब्ला जोङो एज ए पिस वार्कार आं बिसेस करे एज ए हिउमेन राइट्स एक्टिभिस्ट बे जिनिसखौ बोरै जामारदों बोरै जामाराखै बेखौ माने गुदि संनो होननानै डाइरेक्टलि जायनाखि माने जोबजानानै दं जेलाव बिथांमोनखौ नायनो जोङो जजा खालामनायसै बेवहाय जोङो साथाम मानसि बिसेस करे प्रसेन इस्लारि जैथन नार्जारि आरो आं जोङो जोंनि सासे उकिल दङ शब्दराम राभा बिथांखौ लाफालायनानै जोङो आलासना खालामबाय बिनिफ्राय जेलाव जों बिथांमोनखौ भिजिट खालामबाय आं जेल अथरिटिखौ धन्यबाद होनो लुबैयो गुवाहाटीनि जेल अथरिटिखौ सेन्ट्रेल जेलनि अथरिटि बिथांमोना जोंनोहाय सिङाव माने टेबोल सियार बसायलायना होनानै जोंखौहाय मिटिं मोनसे खालामनो होदों बे बेरे एकदम इनिशियेल स्टेज बे सेप्टेम्बरनि 2018 नि घटना दा एसेयाव जों मिथिबाय बिथांमोनजों सावरायनानै जे बे फंबायफोरा जेसेबांनाखि जेल जानानै दं बिथांमोनल' नङा 61 एनआइए केस जानानै थानायनि बाथ्राल' नङा बे समावहाय आरो रन्जन फेक्सननि गोबां माने सेंग्राफोर बेवहाय जेल जानानै दङ जाय बिथांमोना माने दिनैसिम जेलाव दङ दा बेवहाय जों मिथिगौ 9 जन गथ'फोरा माने बेबायदि माने गोबाव जेल जानानै दङ दा बिथांमोनजोंबो जों रायज्लायबाय बिनिफ्राय रायज्लायनायनि उनाव जों मिथिबाय जे बिथांमोना मोनसे आपिल खालामबाय जोंखौहाय जे जों गोबां बर' लिडारफोरखौ खावलायबाय जोंखौहाय माबोरैहाय बे जोंनि अलखद समनिफ्राय अलखद बे सिटुएसननिफ्राय बोरै जोंखौहाय बासायगोन दा बे बाथ्राखौ जेब्ला जों मिन्थियो बिथांमोना गाबदों जेल सिङाव गाबनानै जोंखौ बुंदों जोङो गासिबो फ्राय 30 इयार्स बैसोनि माने सिङाव जोंहा माने संसार जानायनि जेबो मोन्थाय गैला नामा जोंहा माने रायजो जानायनि गथ' गथाय खांनायनि जोंहा जेबो मोन्थाय गैला नामा जों बर' जाथिखौ माने नांगौ समाव सेबा होनो होननानै जोङो एनडिपिनि लिडारफोर लेंहरनायाव जोङो आफादखौ जइन खालामदोंमोन नाथाय दिनै जोङो केस जानायनि उनाव जों इन्डिभिजुवेलसो फेस जानांदों दिनै जोंखौ रावबो संगठनफ्रा आय होनफैयाखै दा बिदि होननानै बिथांमोना खावलायनायलाय जों होनबाय दे थिगासे जोङो हम मिनिस्ट्रियाव रायज्लायनि नोंथांमोननि बे केसफोरखौहाय माबोरैहाय जोङो हेल्प खालामनानै नोंथांमोनखौ बेलाव बख'नो हायो खारन बे मोनसे लिगेल प्रसेस बेवहाय जों माबोरै माने नोंथांमोनखौ हेल्प खालामनाय बेखौ जोङो माने सौसिनानै नायनि होननानै जोङो अक्ट'बरनि 18 थारिख 2018 दिल्लीयाव माने बे आइबिनि अफिसारफोरखौ जों लोगो हमो दा फार्स्ट माने जगाजगा 18 अक्ट'बर 2018 जोङो माने आइबिनि सानै अफिसारखौ लोगो हमबाय निउ दिल्लीयाव जों साथाम मानसि थांदोंमोन बेनिफ्राय जों कम्पिउटाराइज खालामनानै बे 61 जे एनआइए केसेस दङ बिथांमोननि मोनसे डाटा बानायबाय जोङो डाटाखौ होनानै जों बिथांमोनखौ बुंबाय बे माने सेंग्राफ्रा दिनै माने जेलाव दङ आरो जोङो नोंथांमोनाव फैदों जे बिथांमोनखौ माबोरैहाय बबे लामाजों जोङो माने बेलाव बहननो हायो खारन जों नुबाय जे साफानिफ्राय साफा मा जाबाय मोनसे बार्डिक ओंखारगासिनो दङ माने जोंनि गेजेराव मोनसे गिखांनाय फैदोंमोन आरोखि दा बेखायनो जेब्ला जों थाङो हम मिनिस्ट्रिनिफ्राय बुंबाय जे बिसोरो जोंनिनो मिसगाइडेड इउथ्स आरो जायफोर हाग्रायाव दङ बिसोरबो जोंनिनो फिसाफोर दिनै बिथांमोनखौ बेलाव हगारनायनि मोनसे थोंजों जेनाखि मोनसे जोङो खाबु नुहुरो लामा नुहुरो बे जाहैबाय बै हाग्रायाव थानाय बिथांमोनहा जुदि माने पिस प्रसेसआव फैयोब्ला बियो गोरलैसिन जागोन अब्ला जोंखौ मोनसे एनकारेजमेन्ट होबाय बिथांमोना जे नोंथांमोना बे हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ कमिउनिकेट खालामनो नाजा अब्ला जों माने जेब्ला दरजा खिरखि खेवनाय बायदि नुबाय आरो बिथांमोना मोनसे खोथा बुंबावदों जे बिसोरो खुनु मालाय हादोरनि मानसि नङा बे पाकिस्ताननि नोगोरारि नङा बिसोरो टेररिस्ट नङा जोंनि मिसगाइडेड इउथ्सफोर
जे नोंथांमोना सिनियर ग्रुप मानसि नोंथांमोना बेखौ जुदि माने दरजाखौ सौनायनानै नाय जुदि बे सावरायग्रा फेक्सना जुदि सिजफायाराव फैयोब्ला पिस प्रसेसआव फैयोब्ला जों बिनि थाखाय जोङो जोंनिफ्राय जेसेबां हायो गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखिनि खामानिखौ मावगोन आरो बिथांमोनखौ जोङो जेलनिफ्राय गनायनि लामाखौ दिहुनगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होनायखाय जोङो माने डिसेम्बरनि 8 तारिख 2018 क'क्राझाराव फर द फार्स्ट टाइम खारन जों मिन्थिया माबोरै सोरनि माने फनजों सोरखौ बोरै जगाजग खालामनो बे मोनसे प्रेक्टिकेल प्रब्लेम जानानै दंमोन थारमाने एनडिएफबिजों सोरबाया एसे लिंक दं होननानै मिन्थियोब्लानो बिसोरजों सोरबा रायलायदों होनना मिन्थियोब्लानो ओजों पुलिस मिलिटारिनि उपद्रब सासपेक्टेड इउ आर ए लिंक मेन दा बेबायदि बायदिसिना माने सिटुएसनखौ नोजोर नायनानै जोङो मा खालामबाय माने जिहेतु हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो एसे जोंखौ एनकारेज खालामबाय जों मा खालामबाय माने मोनसे प्रेस कनफारेन्स खालामनानै बे मेसेजखौ इलेक्ट्रनिक मिडियानि थ्रुयैहाय बिथांमोननो हरनो हायो नामा बे प्रसेसखौ लाबाय आरोखि बे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय जों 8 तारिखआव प्रेस कनफारेन्स खालामनानै गासैबो पेपार क्लिपखौ 9 तारिखआव बिथांमोननो माने हरनायनि मोनसे माने राहा लामा सुबिदा नागिरबाय थादोंमोन थिग बे दिनावनो 9 तारिखआव ओरैबायदि जाबाय माने मिडियायाव नुखोना बहा नुखो बिथांमोना सासे बि नायब्लां मिलिटारि इन्टेलिजेन्स एनडिबिएसनि बिथाङा आंनि मेसेन्जाराव माने फेसबुकनि मेसेन्जाराव मोनसे मेसेज हरबाय बे जाहैबाय सारा जोंनि आफादगिरिनो माबाफोर जुदि कमिउनिकेट खालामनांगौ दंब्ला माबा खौरांफोर हरनांगौ दङब्ला नैबे वाट्सएप नाम्बाराव हरनो हागोन होननानै फर द फार्स्ट टाइम बिथांमोननिफ्राय मोनसे माने मा होननांगौ बेखौ मोनसे लिंकआ जाबाय आरोखि बेनिफ्राय आङो 10 तारिखआव बे पेपार कार्डनि गासिबो बे माबाफोरखौहाय क्लिप्सफोरखौहाय हरबाय आरो जोंनि जेनाखि प्रेस नट बेखौबो वाट्सएपआव हरनानै बिथांजों माने फर द फार्स्ट टाइम कमिउनिकेशना जाबाय आरो बे जाहैबाय 2018 नि 10 डिसेम्बर इनिशियेल स्टेज आरो बे एकदम बिगिनिं पइन्ट बेनि उनावहाय मोनसे बाथ्रा जाहैबाय जे दाथ' सुक्ति जाबाय नंगौ 27 जानुवारि खालि सुक्ति जानायाव बाहागो लानो थाखाय फैबाय बायजो हादोरनिफ्रायबो फैबाय नंगौ दा बे बेलायावहाय नोंथांनि रला मा मा जाया एक्चुअली जोंनि नैबे पिस प्रसेसआथ' सानसेनि जोबनाय खामानि नङामोन इट्स ए लेंथि प्रसेस आं दहाय बुंबाय जे 10 तारिखनिफ्राय 2018 डिसेम्बर 10निफ्राय जोंहा कमिउनिकेशन जाबाय बिनिफ्राय जोङो एकेबारे कन्टिनिउआसलि फर 14 months all together 14 मास till 18 December 2019 बिसिम 14 मास जोङो बहुत खामानि मावबाय जायखौ जोङो माने गासिबो दिनै बे मिडियायाव बुंजोबनो हाया माने माखासे खामानिखौ जोङो माने बुंनानै फोजोबनो समाय थोनाय नङा थारमाने दा बहाय मेजर माने डिसकासना गभर्नमेन्टजों जोङो 7 बार जिरायदोंमोन निउ दिल्लीयाव हम मिनिस्ट्रि एन्ड आइबिनि अफिसार्सफोरजों बेनिफ्राय बहाय एबि माथुरजोंबो पार्सनेलि जों गोबां सम रायलायदों बहाय बिथांजों जोंहा खनबा मिटिं जादोंमोन दा जोंनि रला बेनोमोन जोङो फेसिलिटेटर हिसाबै जोङो खामानिखौ मावदों माने गासिबो बिथांमोननि मेसेजखौ जे वाट्सएपजों जे मेसेज हरोमोन इमेलजों जे मेसेज हरोमोन जों बेखौ आइबिनो आरो माथुर साहनो गथायो बिनिफ्राय डाइरेक्ट टेलिफनजोंबो कनभारसेसन खालामहोयो माथुर साहाबा बि सावरायग्राजों कनफारेन्सिं नङा डाइरेक्ट टेलिफनाव आंनि टेलिफनजों माने वाट्सएपनि माबाजों कल खालामलायनानै बेखौ रायलायहोनाय जादों बेनिफ्राय बाथाजोंबो रायलायहोनाय जादों निउ दिल्लीयाव आरो जोङो बिदिनो बे जोंनि पिस मिशनखौ एकदमबारे मोनसे स्ट्रं बेस होनानै बिनिफ्राय जोङो 18 तारिखआव जों लास्ट रायलायदों आरो बिनि गेजेरावनो जोंहा सानै जिहेतु नोंथांमोना मिथिगौ सानै जोंनि माने सेंग्राफोर जाय बिथांमोनखौ मेडिएटर हिसाबै जोङो फेसिलिटेटर हिसाबै खामानि मावदों नाथाय बिथांमोनखौ 9 डिसेम्बर 2019 बिथांमोना बिनिफ्राय इनभल्भ जाफानायसै आरो बिनिफ्राय within one month बे खामानिया ओरैबायदि एक्सपिडिटाइट जाबाय माने बिथांमोना 11 जानुवारियाव सौफैनायानो जाहैबाय आरोखि माने महर मोखां नुजाफैनाय जाहैबाय आरोखि जोङो दान्दिसे ब्रेक लादों आरो बिनि उनावहाय जोङो सावरायगोन आरो
रायजो राजानो जोङो खाबु होगोन 7 रिंगा 30 मिनिट जानाय लोगो लोगो बेनि सिगाङाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि चिफ निउज एडिटर जेब्रा राम बसुमतारिया माखासे मानि सोंनांगौ बाथ्रा दं बेखौ सोंनो जों खाबु होनाय जागोन दान्दिसे ब्रेक लादों लाबाय थादों 7 रिंगा 30 मिनिट जानाय लोगो लोगो जोङो रायजो राजानो जानबुंजों सावरायनो खाबु होगोन जानबुं नम्बर 8135980590 दा जेब्रा राम बसुमतारी नोंथाङा सोंनांगौ थानायखौ सोंनो हागोन नंगौ खुलुमनाय होग्रोबाय खुलुमबाय एनडिएफबिखौ गोजोन सावरायनो लाबोनाय बेलायाव 27 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथानि एसे सिगां आरो उनाव जोङो खौरांफोराव मोननाय जादों माखासे आफादनि दैदेनगिरिफोरा बा आफादफोरा एनडिएफबिखौ जोंसो लाबोदों बा बै लाबाखै बेबायदि जोङो बानबुंथि खोनानो मोनबाय थानाय जादों बे बेलायाव नोंथांनि बिबुंथिया मा आं बेखौहाय मोनसे खुला खुलि बुंनो लुबैयो थारमाने जोंनि टीमा पिडिएमबिआ मोनसे क्रेडिट लुबैनानै दाबि खालामग्रा मोनसे संगठन नङा जोंहा मोनसे मिशन दंमोन बे जाबाय पिडिएमबि पिस मिशन आरो बे रिपर्टखौ जों गभर्नमेन्टनो साबमिटबो होनाय जादों आरो बियो अलरेडि जोङो मोनसे रिपर्ट उनावबो साबमिट होदों फाइनाल रिपर्टखौ दा बेखायनो गभर्नमेन्टआ मिन्थिगौ आइबिआ मिन्थिगौ एबो माथो बिथाङा जोंखौ फैनानै एक्न'लेजमेन्ट होनानै मोनसे प्रग्रामबो खालामनो नागिरदों दा गतिके बे बहाय आं दहाय बुंखादों जोंनि रला एसे फेसिलिटेटर आरो जाय फंबाय सानै पृथ्वीराज आरो थुलुंगा बिथांमोना जोबथानाय फारसे गासिबो खामानिया जेब्ला जाजोब्बाय लायनो लागा बे समावहाय बिथांमोना एसे मेडिएटर हिसाबै खामानि मावदों दा बेखायनो फेसिलिटेटर एन्ड मेडिएटर देयर इज ए डिफारेन्स दा बेखायनो बहाय सोरबाया जोंसो लाबोदों जों बे पलिटिक्सआव हाबनो नागिराखै थारमाने खारन बेखौ रायजो राजाया मिन्थिगौ आरो ग्राउन्डआव बेखौ मिन्थिगौ सोर खामानि मावदों जों बे माने गावनि देरगानानै जोङो बेखौहाय माने दाबि खालामनो लुबैयाखै नाथाय जोंनि मिशना मामोन बिथांमोनखौ लाबोनाय बिथांमोनखौहाय फैनानै जाहाथे सरकारनि मोनसे माने आपिला बेनोमोन आइबिनिफ्रायबो आरो এবि माथुर बिथाङाथ' प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय एपइन्टेड सासे बे एनडिएफबि आरो आल्फा आरो बे माबानि मणिपुरनि मोनसे ग्रुपजों बिथाङा मोनथाम टिमजोंहाय रायलायनो मोनसे एपइन्टेड होजानाय माबा इन्टारलकिउटर दा बेखायनो बे कुकि नागाफोरनि थाखायबो बिथाङा सावरायबाय थादों दा बेखायनो बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थादों आरो हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो बुंदों सत्येन्द्र गार्ग बिथाङा जे एनडिएफबिनि सावरायनायाथ' अलरेडि मरलेस 15 इयार्स सोलिगासिनो दङ दा बे बेलायावहाय बे मोनथाम ग्रुप बे आगस्टनि उनाव जिनाखि धीरेन ग्रुपबो फैबाय बिथांमोननि गेजेराव गावलायलायनानै दा बे मोनथाम ग्रुपजोंल' सावरायलायनानै जोङो बे मोनसे मीमांसायाव फैनो हाया दा बेखायनो नोंथांमोना बे ग्रुपखौ जेब्लासिम लाबोनो हाया जेब्लासिम बिथांमोना फैया बे लास्ट फेक्सन जायनाखि हाग्रायाव थाबोदों बिथांमोना सफैयागौ मानि खुनु मोनसे एकर्ड जानाय नङा आरो बिथांमोनखौ नागारनानै एकर्ड खालामनो थाङोब्ला गाबोन समफोर बे एखे इस्युआनो आरो फैफिनगोन बेखायनो गभर्नमेन्टआ बेनि ओरैबायदि सिरियास जाबाय वान्स देयर इज जेब्लानो बिथांमोना सफैगोन खारन बे डेभेलपमेन्टआ बिथोराव पेपार वार्कआ अलमस्ट रेडिखा आरो बहाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन बहाय गोबां संगठनफोरनि रल दङ जेरै एनडिएफबि पिनि रल दं बिनिफ्राय एनडिएफबि धीरेन फेक्सननिबो रल दं बिनिफ्राय अल बड' स्टुडेन्टस इउनियननि रल दङ जों मालाबा नुयो दान्थे बिदान्थे नुयो खिन्थु गासिबो बिथांमोननि
पजिटिभ रल दं बहाय दा जों बेखौ डिनाय खालामनो हाया जों बेखौ रिफ्युज खालामनायाबो थिग नङा दा बे समाव जोंनिफ्रायबो पिडिएमबिनिफ्रायबो जों जथेस्थ बिथांमोननो फिडबेक होबाय थादों गभर्नमेन्टनो ओमफ्राय जेब्ला बिथांमोना सफैबाय ब्राय ब्रायनो 11 जानुवारियाव फैबाय बिथांमोना हार्डलि 2 weeks टाइम मोनदों एक्चुअली माने 2 weeks टाइम मोनदों बिथांमोननि जेनाखि गोसोनि बाथ्रा जि लुबैनाय NDBS निफ्राय बे बाथ्राखौ प्लेस खालामनो बिथांमोना एक्चुअली एसे हाखु दाखु जादों आरो बिथांमोना जों जिहेतु जों ज' दा खामानि मावलायबाय थादों जों मिन्थिगौ बिथांमोनाबो एक्सपेक्ट खालामो जों जुदि एसे आरो समाय मोनसिनबावनायमोनब्ला एसे सिगाङाव जों सफैनायमोनब्ला आरो खामानिया साबसिन जाबावगौमोन माखासे लेप्सेसफोर थालांदों माखासे लुप हल्सफोर थालांदों नैबे दानि एकर्डआव दा बेफोरखौ जोङो मोजाङै सावरायलायनानै जोङो बेखौ मोजां फिनिशिं लाबोनो हागौमोन होननानै बिथांमोना बुंदों जेरै फर एग्जाम्पल दा नैबे केसनि बेलायावहाय जेनाखि हिनियास एन्ड नन हिनियास माने केसेसफोर दङ दा बेवहाय मोनसे स्पष्ट मोनसे एसुरेन्सफ्रा सरकारनिफ्राय जुदिब्लाबो मोनसे बारबेलिसो होनाय जादों जे वी विल टेक केयार अफ रेस्ट अफ द थिंस दा बियो जेरावनाखि रिटेन एग्रिमेन्ट गैया नाथाय मोनसे गुड आन्डारस्टेन्डिं गुड फेथनि गेजेराव बे खामानिया जादों अब्ला गाबोन समफोर जुदि माबा खारनाव जुदि सरकारा सोलायोब्ला स्टेटआवनो होन बा सेन्ट्रेलावनो होन बैनिखि जिनिखि आन्डारस्टेन्डिंजों खामानि मावनाय बारबेलै बे मोनसे रिक्स जानो हागौ जेरैहाय आं मोनसे एग्जाम्पल होदिनि मैया दाखालि 19 थारिखआव जोंनि फंबाय बिदायखौ मोनसे जायगायाव लांनानै दोनहैदों माने आइसलेसन खालामनानै दोनहैनाय जादों बिनिफ्राय साननै सिगां बिथाङा फैबाय दा बै सानब्रै सानबा जेब्ला बिथाङा आइसलेसन थानांबाय बे समाव बिथाङा जोबोद माने दुखु फोरमायदों जे माबोरै जाखो बियो जोंनि सायाव मा क्लियार काट पलिसि दं बेखौ माने सुनै कुइसन फैदों दा जोङो रायलायनि बिटिआर गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जाबाय 27 माने जानुवारि खालि एनडिबिनि डिमान्डआ सभरेन्टिमोन उनावहाय आलादा रायजोआव फैदों आरो दानि समावहाय बिटिएडिनि मुंखौल' सोलायनानै बिटिआर खालामनायावनो सुक्ति जाबाय बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ मा एक्चुअली बे जेनाखि सिटुएसन माने जिबायदि एसे हागु दाखु बै खालामनाय जेनाखि एग्रिमेन्ट बिनि आन्दोआव मा रहस्य दं जों बेखौ दाबो मिथियाखै आंबो मिथिया आं फ्रेंकलि बुंदों दे गोरबोनिफ्राय बाथ्राखौ I don't know why it is being done so hurriedly दा सोर दाय होनो नागिरो बहाय जों रावखौबो आं दाय होनो नागिराखै एक्चुअली टु बी भेरि अनेस्ट मानो होनोब्ला बे मोनसे कालेक्टिभ वार्क दा कालेक्टिभ वार्क जानांगौब्ला बेथ' मोनसे फेक्सनजोंल' सावरायनाय जायाखै निस्सय जायाखै बहाय बिथां नाब्लायाबो नायदों ड्राफ्टखौ बेनिफ्राय जि एसे सम मोनो बिथाङा डेफिनेटलि नायदों बे एनडिएफबिखौ पिस प्रसेसनि थाखाय लाबोनाय जि स्टेपफोर बेखौथ' जोङो नोंथांनिफ्राय खोनानो मोनबाय नाथाय बे एनडिएफबिखौ पिस प्रसेसनि थाखाय लाबोनाय आयदायानो माबोरैहाय बिटिआर गोरोबथासिम थांखो आरो बेयाव गुबुन गुबुन आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिआ माबोरैहाय बेयाव माबा जाहैखो बेखौ जोङो एसे मिथिनो लुबैयो दा एक्चुअली आं नैबे इउबिपिआ माबोरैहाय बेवहाय सन्देर फैखो बे आं एकदम कमप्लिटलि आननन बे बेलायाव आं बेखौ माने नंखाय बुंनाय नङा बे इउबिपिआ माबोरै सन्देर फैखो आं बेखौ मिन्थिया बिनि पलिसिफोरखौ आं मिन्थियैखौ आं मिन्थिया होननानै बुंनानै होबाय खिन्थु जिनाखि बिटिआर बे गोरोबथासिम जिनाखि सफैदों बहाय बे बिथांमोननि जि सिटुएसन बे एनडिबिएसनि जिनाखि सिटुएसन बियो ओरैबायदि मोनसे कम्पेलिं सिटुएसनाव फैदों डेफिनेटलि आरो बे थासारिखौ नायनानैनो दा बिथांमोननि लिडारफ्राबो बेखौनो गामि गामि दा मिटिंफ्राव बुंबाय बायदों आरो बे बाथ्रायाबो सैथो जे ओरैबायदि मोनसे सिटुएसन जादों दा जोंनि गेजेराव एखमब्ला बर' अनाबर दावराव जाबाय थादों ओमफ्राय बेराफारसे बिटिसि इलेक्सना एकदमबारे डिउ टाइम आरो बेराफारसे जोंनि गेजेराव दाबो गोरोबलायैनि जिनाखि माने बाताबरन बेथ' दिनैसिमबो दं दाबो दङ दा बेखायनो बेफोर गासैबो बिथिंखौ नायनानै थारमाने बेवहाय मोनसे स्ट्रेटेजिकेलि मोनसे स्टेप लानाय बादि आं बिथांमोनखौ नुयो आरो बे बाथ्राखौनो जोंनोबो बुंनाय जादों जे सेपारेट स्टेट मोननाया दानि नैबे सिटुएसनाव बे
एफा गोरलै नङा बेखायनो जोङो बेखौ स्ट्रेटेजिक मोनसे मुभ हिसाबै मोनसे वान स्टेप फरवार्ड खालामनानै दा माखासे मोनथावथाव खामानिफोरखौ बोजबनानै माखासे मोनथावथाव दाबिफोरखौ जुदि गनायहोनो हायोब्ला बेखौनो जों लाथ'नोसै नामा बेबायदि मोनसे मोनसे कनसेप्टजों नैबे बिटिआरखौ नाजावदों होननानै आं बुजियो दानि बे बिटिआरआ नोंथांनि नोजोराव बेसेबां गोजोनथाव आरो जाफुंसारनाय बायदि आं बेखौथ' ओरैबायदि बुंनो लुबैयो दा बिटिआरनि एकर्डआव मोनसे सेन्टेन्स सोनानै होदों बे लास्ट सेन्टेन्स नोंथांमोना मिथिगौदां बे जाहैबाय माने कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन टु द बर' इस्यु आं बहाय एक्चुअलि एक मत नङा आई डोन्ट एग्री टु दिस बे सैथो बाथ्रा खारन बड'लेण्ड जानायनि जिनाखि फाउन्डेसन बे फाउन्डेसनाव दा बहाय इनक्लुजन आरो एक्सक्लुसन जिनाखि मोनसे अपसन सोदोब सोनानै दोनदों बहाय आं मिथिथारगौ थारमाने बे 17 इयार्सआव बिटिसिनि जिनाखि आमोल बिथांमोना बे 98 भिलेजेसखौ सावरायलायनानै माने 98 भिलेजेसखौ सोसननायनि बाथ्रामोन बिथांमोना 70 बोसोरावबो बेखौ सोनो हायाखैब्ला दा जोंनि दैदेनगिरिफ्रा माखासे बिराद माने गोमो गोथां सिमां नुदों जे साननै सानथाम जोङो माखासे एरियाखौ एक्सक्लुड खालामगोन माबा इनक्लुड खालामगोन जेरै माने आलंगिसिम बोनानै सिमनाखौ बोनो जिनाखि सिमां आं बे सिमांखौ एथ' इजि जागोन आं बेखौ माने आं गनाया थारमाने आं फोथाया दा बेखायनो आरो सरकारनि आखुथायफोरखौ जों नुबोखाबाय जोंखौथ' सब समय माने लान्सना आरो जोंखौहाय डिप्राइभ खालामनाय बे फर्मुला दंखायो नोंथांनि जिनिखि बानबुंथि बियो माने बिटिसि माने बिटिआर एग्रिमेन्टनि उल्था जाहैबाय दा आं बेखौ उल्थाबो बुंनाय नङा खारन खिन्थु बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जिनाखि इनक्लुसन पलिसिजों जोंनाखि माने सिमा बारायनायनि जिनाखि माने फर्मुला बेयो दि एफाग्राब इजि जागोन आं बेखौ गोब्राब नुदों थारमाने आं बेखौसो बुंनो नागिरदों खिन्थु आरो बेराफारसेथिं मा नुयो जोंनि गेजेराव खौसेथि गैया दाबो पलिटिकेलिथ' जोङो एकदमबारे डिभाइडेड माने लिटारेलि जोङो माने खावनैथा बेहाय मोनसे मोजां खाबु जोंहा दा फैनो नागिरदों बे जाहैबाय जे बड'लेण्डनि राजखान्थियाव जिथुनाखि जोंखौहाय आखुबो खालामबाय थादों बड'लेण्डनि माने रायजोफोरनि बर'फोरनि बुंनो थाङोब्ला बे राजखान्थियाव बेले बेजे खालामना होदों अनाबर' गौथुमा आरो अनाबर' गौथुमनिफ्राय बुंनाय जादों जे अबर' संगठननिफ्राय बुंनाय जादों जे गोबांथार गामि बड'लेण्डआव सोनाय जादों आरो बे गामिनिफोरखौ एरननांगौ दा बेखौबोथ' दोननाय जादों बे थामथि बर' गोरोबथायाव दा बे हिसाबै गोबांथार बर' नङि गामिफोरा बा एसटि नङि गामिफोरा ओंखारलांगोन होमबा राजखान्थियाव जोंहा आराम जासिगोन जै मै रुजु रुमु राजखान्थि गेलेनानै संसार जानो हासिगोन आं बे बेलायाव माने आं डिसएग्रि बे पइन्टआव खारन बे एफा गोरलैयै बे बिटिआरनिफ्राय बा बिटिसि जेनाखि सिगांनि बिटिसि बिनिफ्राय एक्सक्लुड जागोन बा एकदम गोरलैयैनो इनक्लुड जागोन बे मोनसे पलिटिकेल डायलग बायदि आं मोनो आरोखि खारन बे अनाबर'फ्राबो जायफोर गोरबोजों बिथांमोना एक्सक्लुड जानो लुबैया बिथांमोना खिन्थु बेखौ पलिटिक्सआव माने स्लगान हिसाबै बाहायनानै बोरैहाय बांसिन एटेनसन द्र खालामनो हायो बोरै बांसिन बिथांमोना लाबालाब माने मोननो हायो बे मोनसे फर्मुला बायदिसो आं सानो आरोखि थारमाने अनाबर' संगठना बड'लेण्डआवनो थानानै राजखान्थि गेलेगोन आरो बिनि थाखाय नैबे माखासे स्लगानखौ होना होबाय जे बे गामिफ्रा बड'लेण्डनिफ्राय ओंखारलांनांगौ बे बानबुंथिजों बे मोनसे माने कन्डिसन दोननानै बिथांमोना जाहाथे बांसिन माने हारभेस्ट खालामनो हायो बे मोनसे बिथांमोननि स्ट्रेटेजि आरोखि आरो देरहादोंबो नबसरनि आगोल बिथांमोना खेबनै एमपिआव देरहाहोनो हादों आरो जों सावरायबावनि उनावहाय जों दान्दिसे ब्रेक लाबावनि जों दान्दिसे ब्रेक लानो सिगां दोङो आरो बिनि उनाव जोङो हगारगोन रायजो राजानिफ्राय जों बानबुंथि नाजावगोन आरो बेनि गेजेरजों गावबा गावनि मोन्दांथिखौ बुंहरलायनो हागोन जों दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों जोङो सासेनि जोङो फन मोनदों
नोंथांनि मुंखौ बुं आरो हेल' नों सार जाय माने जाय बे सावरायगोन बिथांनि नामखौ बुंनानैसै बिथांनि मुङा जाबाय जेब्रा राम मुसाहारि बिथाङा PDMB गौथुमनि आफादगिरि नोंथांनि बुंनांगौखौ बुंहर सोंनांगौ दंब्ला सोंहरनो हागोन हगारना होबाय बिथां आं नैबे बेरगावनिफ्राय प्रफुल्ल कुमार बर' दा आथिखालाव नुदों जेनेबा जोङो पलिटिकेल पार्टिफ्रा दा गोबाव समनिफ्रायनो जिहेतु नैबेयाव माने बिटिआर हानजाया सासनाव दङ दा सासनाव थानाय हिसाबै बिथांमोना नुबाय दोङो नैबे समाव गोबां माने कनस्टिटिउसनाव थाखा फैसा गैयालासेनो बिराद माखासे माने खुन्थाफोर गायसनदों खामानिनि बेयो मानि इसारा बेखौ मा इसारा होननानै नोंथाङा सानो आं बेखौ मिथिनो लुबैबाय आदसा थेंक इउ बिथाङा सोंदों जे माने हाग्रा महिलारिया थांनाय 15 बोसोराव बड'लेण्डखौ बेंगासिनो दङ बेनिफ्राय गोबांथार खुन्थिया गायसंदों होनना बुंनाय जादों डेभेलप स्किमनि थाखाय नाथाय थाखाया गैया माने मावफुंजायाखै होनना बुंदों बे बेलायाव नोंथांनिफ्राय माने फिननाय लुबैदों बे मा जानो हागौ दा जों नुबोबाय थादों जोंनि बे माने खाथि खाला बा जोंनि सोरगिदिं जिनाखि वार्क स्टाइल गभर्नमेन्टनि बे इलेक्सन खाथियाव अन्थाइ खाम्फा गायसंनानै माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनो नागिरनाय बा प्रतिश्रुति होनाय आरो उनावहाय माने मावफुंनो हायि बे गोबां बिथिङाव बे पलिटिकेल जेब्ला मोनसे बारहावाया गरम जायो इलेक्सन खाथि जायो बेबायदि खामानिखौ जों मावनायखौ थारैनो नुनो मोन्दों जोंनि बिटिसिल' नङा गुबुन जायगायावबो जों नुदों दा बिथाङा गुबुन सरकारावबो नुदों दा बिथाङा बेरगावनिफ्राय खालामदों होनना बुंदों दा बेरगाव एरियायाव आं माने मालाबा बे एरियायाव खनसे बेरगाव कलेजाव मोनसे मिटिं खालामनो आं दंहैयोमोन बे एरिया एक्सुवेलि बांद्राय डेभेलप जायाखै बेखौ सैथो बाथ्राखौ बुंनाया दरखार दं दा बेवहाय लकेल जेनाखि एडमिनिस्ट्रेटरफोर दङ बा गभर्नमेन्टआव जाय दङ बिटिसि गभर्नमेन्टआव जेरै बिथाङा बिनि EMआ हयथ' लोमस्राव दैमारि बिथां दा बिथांनि एरियाखौ डेभेलप खालामनायाथ' बिथांनि खामानि दा बेवहाय जुदि बेखौ जास्ट इलेक्सननि सिगाङावल' जुदि खुन्थिया गायसंनानै दोनोबाथ' बेथ' बे मोजां जानाय नङा आंनि नोजोराव खिन्थु जोङो एसे ससियेल वार्कार एन्ड हिउमेन राइट्स एक्टिभिस्ट आं बेखौ लुबैयो जिखि सरकारानो जाया माने बिपिएफआनो होन बा सोरबा सरकारानो फैबावा माने बेखौ ओरैबायदि इसारा नुयो जेन जोंहा माने जोङो प्रतिश्रुतिल' होयो नाथाय जों खामानिखौ मावफुङा बेबायदि खिन्थु आं बेखौ बुंबावगोन बे 15 बोसोर जेनाखि बिथांमोननि जि सासन बिपिएफनि बेवहाय एखेबारे जाथाराखै बिदिबो नङा जोंथ' नुदों जे गुबुन जायगायाव बहुत इनस्टिटिउसनफोर फैदों लामाफ्राथ' बहाबा मोजाङानो जादों नाथाय माखासे एरियायाव आं सानो माखासे एरियायाव माने एसे नेग्लेक्टेड एरियाफोर दङ दा बे एरियाफोरखौबो अन्थाइ खाम्फा गायसननानै दोनालासेल' बिथांमोना बेखौ मावफुंथारोब्ला आं बेखौ गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोननि खामानिफ्रा जुदि माने गनायथाव जायोब्ला निश्चय बिथांमोना आरो सरकार सालायनो खाबु मोनगोन आं बेखौ आसा खालामो नोंथाङा बड'लेण्डनि जेनाखि राजखान्थि बे फैगौ बिसायख'थि बे बेलायावहाय मा रल लागोन PDMBनिफ्राय जों बेखौ माने थाला थुलाय बुंनो हायो जिहेतु जोङो NDBSजों दा जयै खामानि मावदों आरो बिथांमोनजों जों जलाय सिखारलाय माने गोबां खामानि मावनानै दङ बे बेलायाव बिथांमोना जाय गौथुमजों जाय माने पलिटिकेल पार्टिजों खामानि मावगोन जों बिथांमोनजों थांनो जोंहा बायद' जागोन खारन जोङो माने NDBS आरो PDMB जों दा माने खौसेयैनो खामानि मावदों जोंहा मोनसे आन्डारस्टेन्डिं दङ दा जेरैहाय नोंथांमोना नुयो माने NDB जेनाखि गबिन्द फेक्सन बिथांमोनजों पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर प्रब्लेम मुभमेन्ट दं बिथांमोना जयैनो खामानि मावो दा बिब्दिनो जोंहा गर्जन मुसाहारि दङ बिथाङा माने धिरेन ग्रुपजों खामानि मावो दा थिग बिदिनो रन्जन नाब्ला बिथांनि ग्रुपजों BPCPI होननाय मोनसे गौथुम दङ बिथांमोना खामानि मावो एक्जेक्टलि जों दा NDBS जों PDMBआ जयैनो एकदमबारे माने जों ज' खामानि मावदों बेखायनो फैगौ इलेक्सनाव बिथांमोना माने जि पलिटिकेल पार्टिजों जि हान्जाजों खामानि मावगोन जों बेजों खामानि मावगोन बे स्पष्ट खौरां बिजोङाव माने निउस ओंखारबाय थादों जे मोनथाम NDP हान्जाया BPF खौ सापर्ट खालामनो लाबाय जेरैहाय
धीरेन बर' दैदेननाय एनडिपिपि रन्जन दैमारि दैदेननाय एनडिपि आरो बि सावरायग्रा दैदेननाय एनडिपि बे मोनथाम गौथुमा माने बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय बड'लेण्ड पिपुल्स माने फ्रन्ट बेखौ सापर्ट खालामहोनानै बुंनाय जादों आरो बिजाथिबो गसंग्रोनाय जादों बिपिएफनिफ्राय बेयो बेसेबां सैथो दा बेखौथ' अफिसियेलि दिनैसिम डिक्लेयार होआखै बेयो गुदुं गोदां रायलायनायखौ नोंथांमोनाबो खोनादों जोंबो खोनादों दा खिन्थु आंनि मिथिनायाव बे फैगौ 1 थारिखआव माने गाबोन आरोखि गाबोन बिथांमोना अफिसियेलि बे बाथ्राखौ जोबथा सावरायलायनानै गरजन मोसाहारिया माने थ' फोसावथारदों गसाइगावआव बेथ' नंथारगौ बे बिथांनि खोथासै बिथाङा बबे कनफिडेन्सजों बुंदों नाथाय आं मिथिगौ गाबोन बे क्लियार जागोन दिनैनि समाव नोंथांनि बुंनांगौआ मा नोंथांनि आर्गुमेन्टआ मा जे बबे दोलोखौ सापर्ट खालामोबा नोंथाङा मोजां मोनगोन आं पार्सनेलि बे आंनि पार्सनेल अपिनियन बे जाहैबाय जोंहा दा मोननै एकदम माने दिदोम पलिटिकेल हान्जा दङ मोनसे जाबाय मोनथाम बिपिएफ इउपिपिएल नबसरकार दैदेननाय गण सुरक्षा पार्टी आङो थारमाने बर'नि पार्टिखौ बुंनो लुबैदों दा जेनेबा जोंनि बे मोनसे बिराद गिदिर फेक्टर दा बेवहाय एक्चुअलि बिपिएफआथ' दिनैनि सानसे साननै सानथामनिल' माने पार्टी नङा आচ্ছা फन फैग्रोदों बेखौ लाग्रोनि नोंथांनि मुंखौ बुं हेल' नोंथांनि मुंखौ बुं आरो जायगाखौ बुं आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय कल खालामदों आंनि मुङा ज्योति दैमारि दे बुंनाय ज्योति दैमारि दाना आंनि सोंथिया जाबाय सार माने दिनैनि जा जों बिटिआर सुक्ति जाबाय ओमफ्राय दिनै जा माने बर'फ्रा खौसेथि जानानै खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों बे समावनो जों नुनो मोनदों दिनैनि थारिखआव गोविन्द बसुमतारिया इउपिपिएलआव जइन जाबाय प्रमद बर'आ इउपिपिएलआव जइन जाबाय ओमफ्राय ओजोंहाय सावरायग्रा दाहायसो नोंथांनि स्टुडिअ'आव फैनाय आलासि बिथां जेब्रा जों दंफायो होननानै बुंदों दा बिथांनि स्टेन्डआ बबे पार्टिजों जइन जागोन दासिमबो क्लियार नङा अब्ला बे बिथिङावहाय जों जा बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्ला जुदि जों बर'फ्रा देरहानो हायाब्ला अब्लाथ' अबरासो बेखौ इमप्लिमेन्ट बोरै खालामहैगोन बे आंनि सोंथि नोंथांनाव आं मोनसे सोंथि होबावनो लुबैदों नोंथाङा मा लुबैदों आंथ' लुबैदों बर'फ्रा खौसे जानानै जोंनि जा बिटिआर सुक्ति बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगौ लोगोसे मोनसे गोदान दोहौ फैनांगौ जोंनियावहाय जिहेतु जा जोंनि एक्जिस्टिं सरकार बे एक्जिस्टिं सरकाराव जों गोबां कारापसनखौ नुबोदों जोंनि जा गुबै समस्या बर' मिडियामानो जा गोबां माने जाय समस्याखौ जों मोजाङै सामलायनांगौ बेखौ दासिमबो माने सुफुंनो हायाखै बेफोरनि थाखाय जोङो माने गोदान रिभलिउसन नागिरदों जोंनि समाजावहाय आচ্ছা नोंथांनो गोजोननाय होदों आरो जोङो शेयार खालामनि बिथाङा बुंनो नागिरदों जे आं सोंनायखौनो बुंनो नागिरदों जे माने क्लियार मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों बबे दोलोखौ सापर्ट खालामगोन आरो बे बेलायावहाय आं बुंदों मोनथाम जोंनियाव राजखान्थि दङ बिपिएफ इउपिपिएल आरो गण सुरक्षा पार्टी आं दहाय बुंनो नागिरदोंमोन जे बे बर' पलिटिक्सआव जोङो बिपिएफखौ दिनै 17 बोसोर माने बिथांमोनखौ राजखान्थियाव एक्सपिरियेन्स जानाय नुबाय गोबाङा बुङो मोजां मावदों गाज्रि मावदों मोननैबो दङ आरो बेराफारसे इउपिपिएल दिनै 4 बोसोर जाबाय दा खिन्थु इउपिपिएलआ दासिमबो सरकार सालायनो खाबु मोनाखै दा बेवहाय दा बिपिएफखौ जोङो जेनेबा गाज्रि होनबाय गोबां मानसियानो गाज्रि बुंनो नागिरदों नाथाय मोनसे बाथ्राया बेसो दिनैहाय जोङो बै बिपिएफखौ गाज्रि होननाया मोनसे माने कागज पत्र एभिडेन्स लानानै बा बुंनो नागिरदों ना बले माखासे हिपोथेसिस माने सानबोलावरिजों बुंनो नागिरदों बे मोनसे बाथ्रा ओमफ्राय गुबुन मोनसे जाहैबाय जोंना इउपिपिएल थिग আছে इउपिपिएलआ मोनसे मिजिं लानानै मोनसे गोदान मिजिंजों मोनसे माबाजों सिमां लानानै फैनो नागिरदों नाथाय गाबोन समफोर बे 5 बोसोर जेनेबा रुल खालामनोसै हमनानै लाबाय जे इउपिपिएलआनो सरकार दाबाय बिनि उनावहाय जुदि बे इउपिपिएलआव जेनाखि सिमां नुदों बे खामानिखौ जुदि मावफुङाब्ला आरो नेक्स्टआव 5 बोसोरनि उनाव जोङो सोरखौ रायगोन दानिया दा बेखायनो आं ओरैबायदि बुंनो नागिरदों जोंनि एक्चुअलि लुबैनाया मामोन जोङो गासिबो इनक्लुसिभलि माने सिट शेयारिं खालामलायनानै
बयनोबो मोनसे राजखान्थि खालामनायनि मोनसे खाबु होनाय बे इनक्लुसिभ पलिसियाव ओमफ्राय एनडिबि मोनब्रै ग्रुपनि जिनाखि कोअर्डिनेशन कमिटि दादों बिथांमोनाबो बुंबाय थादों दासिमबो बुंदों जे माने जोंनो सरकार दागोन अबेबा मोनसे पार्टिजों लोगो नांनानै सरकार दागोन ओमफ्राय जोंनि केसफोरनि माने केस नांनायफ्राव बा जोंनि बे एकर्डनि इमप्लिमेन्टेशन्सफोर जि दफाफोर दं बेखौ मावफुंनायाव जोङो जयै खामानि मावलायलायगोन आरो बेवहाय एबसुबो थाफागोन नाथाय मैया दाखालै बे जेब्ला बिथां प्रमद बर'आ माने एबसुनिफ्राय ओंखारनानै इउपिपिएलआव जयेन जायो बिनि लोगो लोगोनो जों नुबाय जे मोनसे जोंहा माने एनडिपिनि लिडारफोरनि मोनसे माखासे आं स्टेटमेन्टखौ नुदों बे गोबिन्द फेक्सननि बिथांमोननि स्टेटमेन्टखौ नुदों माने फेसबुकआव मिडियायाव नुदों आङो जे बिथांमोनाबो डिसबेन्ड जानाय लोगो लोगो दाथ' डिसबेन्ड जायाखै डिसबेन्ड जानाय लोगो लोगो बिथांमोना इउपिपिएलआव डाइरेक्ट जयेन जासिगोन अब्ला बे मोनब्रै कोअर्डिनेशन कमिटिनि गुबुन मोनथाम फेक्सनजों माने मोनसे आन्डारस्टेन्डिं गैलाया नामा आं बेखौ सन्देह खालामदों थारमाने बे मोनब्रै फेक्सनजों ज' जानानै जुदि गसंथारनो होनोब्ला ओमफ्राय अबेबा मोनसे फेक्सननि लिडारफ्रा माबोरैहाय अबेबा मोनसे संगठनाव फन फैबावदों रायजोनि खाबु होग्रोनि नोंथांनि मुंखौ बुं आरो बबेनि हेल' सार आं लासै दैमारि बुंदो लासै दैमारि बबेनि औ सार आङो दा बर्तमान साख्रि मावबाय दं पुलिसाव पुलिसनि साख्रि मावो औ सार मोनसे बाथ्रा क्लियार जानाय सार नोंथांनि पस्टिंआ बबेहाय सार आंनि पस्टिंआ बर्तमान सार आसाम दोगलाखालाव मुखालमुवाथिंजाय मुखालमुवा आচ্ছা दे नोंथांनि गुनाखौ बुंहर सार आंनि मोनसे प्रब्लेम बे साननाय जे बर' हारिया गोबां जेंनायाव गोलैनानै दं बेखौ जों गासिबो मिथिगौ गावबा गाव गादिनि थाखाय बेसेबांबा लुबैया दा जों बेखौ नायनो हायो जे दाखालि जे जोंनि बिटिआर सुक्ति जाबाय बेहाय जोंनि बर्तमान जोंनि जा बिटिसि सालायबाय दं बिथां हाग्रा महिलायाथ' मुंसाइ होबाय आरो बिथाङा उनाव बुंबाय जे बिटिआरआ जोंनि थाखाय मा मुलाम्फा गैया बेजों बा बेहाय दा जोंहा मुंसाइ दं एनडिपि बिथांमोना दा मा खालामबाय जे दा बर्तमान डिएसजों थांनो बिथांमोना लामा लाबाय दं जेब्ला एनडिपिआ सुक्ति खालामबाय आरो बिथिं फारसेथिंजाय हाग्रामाया सुक्तिखौ गनाया अब्ला एनडिपि माबायदिहाय थांगोन बिसोरजों आচ্ছা बे बाथ्राखौ लानानै नोंथाङा मा लुबैयो दे बुं दे दा आंनि बायदिब्ला बिदि जानांगोन जे जिहेतु बर्तमान हाग्रामा बिथाङा बिटिआरखौ गनाया नाथाय एनडिपिफोरा बिटिआरखौ गनायो अब्ला गनायै पार्टिया गनायनाया माबायदि थांगोन सार एनडिपि माबायदिहाय बर्तमान हाग्रामाजों माबायदिहाय एलायन्स जागोन आচ্ছা दे नोंथांनि बुंनायखौ गोजोननाय होदों आरो जों शेयार खालामबावनि दे दा आं बे बुंनाया जे मोनसे सिटुएसन डेभेलप जाबायमोन दाखालिसो जे जोङो मोनब्रैबो फेक्सना मोनसे कोअर्डिनेशन कमिटिनि थ्रुयैनो जोङो इन्डिपेन्डेन्टलि माने बे फैगौ इलेक्सनाव गसंगोन नाथाय बेयावहायनो जोंनि गोबिन्द बिथांनि फेक्सना अलरेडि डिक्लेयार जाबाय जे जों इउपिपिएलआव जयेन जागोन बेराफारसेथिं ओरै मोनथाम थाबाय दा मोनथामा बिथांमोनाबो मोनसे गोसोआव मोनसे डाउट जादों दा जोङो रायलायफुबाय थानायाव दिनै डिसिसन जोङो कनक्लुसन दिनै लाबोआखै नाथाय अबेबा मोनसे फेक्सना अलरेडि बेखौ माने बेकिं खालामनाय नुबाय दा बेवहाय मोनसे बिथांमोननि गेजेराव मोनसे गोसोआव सौग्रावलायनाय फैदों नामा मोनसे क्लेश जादों नामा इग' क्लेश जालायदों नामा आंहा बिदि मोनसे सन्देह जादों ओमफ्राय नैथि बाथ्राया जाहैबाय आं दहाय बुंदों जे मोनसे इउपिपिएलआ 4 बोसोर जाबाय आरो बिथांमोनहा 17 इयार्स दा बर' पलिटिक्सआव आफ्टार पिटिसिआथ' 1967 निफ्राय जुदि लायोब्ला बे बर' पलिटिक्सआव माने ट्राइबेल पलिटिक्सआव बेनो बयनिख्रुइ गोलावसिन माने मोनसे पलिटिकेल पार्टि जागौमोन नाथाय बे दिनै गैला दा बिनि उनावहाय बर'फोरनि गेजेराव मोनसे माने मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बिपिएफ फैदों दा बिपिएफआव बेखौ जोङो जुदि नायोब्ला बेवहाय मोनसे सोदोब दङ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बेराफारसे जों इउपिपिएलआव नुयोब्ला इउपिपिएल बे बड'लेण्ड जेबो सोदोब गैया दा नाथाय जाय मानसिफ्रा थैथाब थांथाब दिनैसिम बड'लेण्ड बे बर्गआव लानानै दङ दा बे सोदोब मोनसेनि थाखायनो जुदि बे इउपिपिएलआव इउपिपिबि इउनाइटेड पिपुल्स पार्टि अफ बड'लेण्ड बा बे बड'लेण्ड सोदोबा जुदि बेखौ थाफानायमोनब्ला आं सानो बिथांमोना बांसिन आरो माने अनसायनायखौ मोनबावगौमोन नाथाय बेराफारसेथिं मा जाबाय बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट होननाय लोगो लोगो जायफोर बड'लेण्डनि सिमांखौ दिनैसिम गाराखै दा बिथांमोना बेजों मोनसे लगन
जायखौनाखि जों एटाचमेन्ट होनना बुङो इंलिसाव बे मोनसे थाबाय दा बेखौ नायोब्ला आं सानो बे फैगौ इलेक्सनाव बे कार्डआ जेनाखि बड'लेण्ड सोदोबनि कार्ड बे कार्डआ खिन्थु बिराद गिदिर मोनसे मेजर फेक्टर जागोन सोंहरदों रायजोनिफ्राय जे हाग्रामाया मुंसाइ होनानै बिटिआरखौ माने मोजां जायाखै होननायनि उनाव बेखौ एनडिएफबिफ्रा माबोरैहाय सापर्ट खालामनो थांनो ओंखारदों होनना सोंदों दा बाथ्रायाथ' सैथो जेनेबा बे बिथांनि सोंनाया नाथाय प्रेक्टिकेलि अन द ग्राउन्ड मा जानानै दङ दा हाग्रामा बिथाङा मानो बे बाथ्राखौ बुंदों बे बिथांनि पार्सनेल खोथा बियो नाथाय जों मिथिथारगौ जों ग्राउन्डआव खामानि मावो हिसाबै जों मिथिथारगौ जे बिथांमोनाबो बिपिएफआव मोनसे स्ट्रेटेजि दं आरो बे जाहैबाय पलिटिकेलि बिथांमोना बे दानि जिनाखि जिअग्राफिकेल एरिया मोनसे समाव बिथांमोना माने स्टेट डिक्लेयार जानायसिम बिसिम बोखोनायनि बिथांमोना सिङाव मन्त्र दङ दा बेखायनो आं सानो बे मोनथाम फेक्सना मानो इनक्लाइन जादों बिथांमोनजों बेवहाय मोननै बाथ्रा थागोन बे जाहैबाय एक्सुअलि हाग्रामा बिथाङा प्रेक्टिकेलि जिनाखि थांनाय 2 बार जिनाखि बिटिसि इलेक्सन जालांदों बेवहाय जुदिब्लाबो फार्स्टआव 39 मोनदों नेक्स्टआव बिथांमोना 29 मोनदों बिनि उनाव 19 मोनहैबाय बे जिनाखि स्ट्राक्चार देखायदों स्टेटिक्स देखायदों आंनि नोजोराव बे बाराव एटलिस्ट भटिंआ माने सिम्पेथेटिक लाइनाव फैगोन दा एनडिएफबिफ्रा जायजों थागोन बिसेस करि आं माने नोंथांमोननि स्टुडिअ बुंनो लुबैयो एनडिएफबि एस पार्टिकुलारलि बिथांमोना जायजों थागोन बिथांमोनजों भटआ बोहैगोन आं बेखौ नोंथांमोननो बुंनो हायो थारमाने बिथांमोना एकदम यंगेस्ट फेक्सन जाबाय ओमफ्राय रायजो राजा बिराद मोनसे सिम्पेथि दं आदार कमिउनिटि दङ बिथांमोना एनडिएफबिखौ साबजायैनि थाखाय जिहेतु एनडिएफबिया दानि समावहाय हाथियारबो गैला नालाय दा गिनांगौथ' बाथ्रा गैला उदां गोसोजों भट होनो हासिगोन दा बिदिनो जाय एनडिएफबिया जायखौ सापर्ट खालामगोन बेनो भटबो होआ जानो हागौ दा बाथ्रायाथ' नंगौ नोंथां बुंनायाबो नंगौ नाथाय आं मा सानो माने जोंनि बे बिटिसि बासिनि जेनाखि माने गोसोनि खोथा जायफोर एकर्ड खालामदों बिथांमोननि प्रति खिन्थु मोनसे माने अननाय दङ दा बेवहाय आं बेखायनो बुंनो नागिरदोंमोन दहाय जे मोनब्रै फेक्सना प्लास बबेबा मोननै आरो गुबुन संगठन थाबाय जेनेबा एफसिबो थाबाय इउबिपिइउ थाबाय दा जुदि बिथांमोना एखेबारे जयै सावरायलायनानै एक्जिस्टिं थानाय बिपिएफ बिथांमोनजों खारन दा बिपिएफखौ नोङो एखेबारे बुखोथारनानै बिथांमोननि रोदाखौ बुखोथारनानै एखेबारे गारनो हानाय बे परिस्थितिया दा गैया खारन बिथांमोनाबो बुद्धियै कौशलै बोलोयै बिथांमोना गावसोरनि मासिखौ लाखिफिननायनि माने स्ट्रेटेजिखौ दाखागोन आरो बेवहाय आं मोनसे खोथाखौबो मिथिगौ बे जाहैबाय जोंनि दानि इलेक्सनाव माने जोंनि सेन्टिमेन्टआल' खामानि जाया बेवहाय जोंनो मा नांगौ माने प्रेक्टिकेलि जों नुयो माने इलेक्सन समफ्राव थाखा फैसायाबो बेवहाय खामानि मावो दा हमना लादो जों जायनाखि गोदान पार्टिफोर फैगोन बा गोदान मानसिफोर फैगोन जोंनाव थाखा फैसाया बहा दङ दाथ' ओरैबायदि जाबाय इलेक्सन फैब्ला बेखौ मोजांमोन गाज्रिमोन आं अपेनलि बुंनो नागिरो माने जुदि नोंथांनाव फैसायाव माने पकेटाव गरसेबो फैसा गैयाबा माने नोंथांखौ हयथ' मानसि बायदिखौबो सानाबो जानो हागौ बे जाबाय जोंनि समाजनि थासारि आरो बानबुथायनिबो जाहैबाय जे थाखा फैसा गैयै मानसिया जुदि लिडार जायोब्ला दा बियो रायजो राजाखौ सालायनो थाखाय थांनायाव गाव घुसायाबो जानाय नङा सन्देहआ बेबो जाहैनोसै सन्देहआ बिदिबो जायो आरो मोनसे खोथाबो दा बाजाराव मा होनदों माने मार्केटआव मानसिफोरा मा सानदों थारमाने आंनि सिगाङाव माखासे ओरैबायदि बुंदों जे बिपिएफ दोलोनि जायफोर बिथांमोना माने गोबाङानो खराब होननानै बुंनो नागिरदों दा नाथाय बिथांमोना बे 15 बोसोर माने गभर्नमेन्ट सालायनायनि उनाव गाव गावनि पार्सनेल नांगौफ्रा बिथांमोना जाखाजोब्बाय गारि घोड़ा न'खर जाजोब्बाय मोजां अबस्थायाव दंजोबो बिसोरो दा बिनिफ्राय जायफोर गोदानफोर जोंनाखि होख्रावबाय थादों दा जोंखौहाय बागोरान होननानै बुंनो नागिरदों बे आंनि बाथ्रा नङा दे जोंनि माखासे माने गोरों गोराफ्रा बुंदों जे माने एखेबारे रानख्रावनानै थानाय बाला गोरान ओमफ्राय बिथांमोनखौ बुंनो नागिरदों बिथांमोना माने जिब जानाय हा दा अब्ला नोंथाङा जुदि बे 1500 कौटि माबा 1500 जेनाखि कौटि फैगोन 3 बोसोराव 500 crore जेनाखि थाखा फैगोन माने जोंनि मोजां खामानिनि थाखाय बाहायनो दा बेवहाय
जायफोर गोदान माने मानसिफ्रा फैगोन दा बहाय नोंनि पार्सनेल निड्सफोरखौ फुलफिल खालामनायावनो बिथांमोनाबो बाहायनाय नङाथ' दा बै माने बे बाला गोरानाव जेब्ला जोङो बुरजा दै लुनानै होयो लोगो लोगो सोबजोबगोन ओमफ्राय जेरावनाखि बाला माने जि हायानाखि जिब जाबाय बाव जों दैखौ लुयोब्ला बे एसे बोहैनो खाबु मोनगोन माने माखासे खामानिया जागोन दा बेबायदि माने बुंनानै बिदिबो रुजुनानै जोंनो फोरमायदों आरोखि दा बहाय जों बुंनो नागिरदों बिपिएफनि सरखारानो जागोन इउपिपिएलआ जानाय नङा दा थोंजोङै बुंनो थाङोब्लाथ' जिनाखि कनफिडेन्सजों बिथांमोना माने जोंनि सिगाङाव बुंदों आरो आं दहाय बुंखाबाय जेराव एनडिएफबिआ माने मोनसे सिम्पेथेटिक मोनसे भट मोनगोन बिथांमोना दा बेखौ नायोब्ला जुदि मोनथाम ग्रुपआ दहाय नोंथां बुंनाय बायदि जुदि मोनथाम ग्रुपआ बिपिएफजों थाङोब्ला डेफिनेटलि बिथांमोना गभर्नमेन्ट खालामगोन बेखौ आं फोथायो आरो इउपिपिएलआव थाङोबा दा आरो इउपिपिएलआव थाङोबा इउपिपिएलआनो गभर्नमेन्ट खालामगोन खिन्थु दा सोनारदों एनडिएफबिनि सायाव एक्जेक्टलि एनडिएफबिआ दिनैनि फैगौ इलेक्शना खिन्थु एनडिएफबिनि सायाव एनडिएफबि गबिन्द बसुमतारी दैदेननाया अलरेडि एबसुजों सापर्ट खालामबाय नंगौ होमबाथ' डिभिजनाथ' जागोन जोंनि गेजेराव भटा डिभिजन दाथ' गाबोननो मिथिसिगोन आं दहाय बुंबाय गाबोन 1 थारिखआव बिथांमोना डिक्लेयार होयोबा सोरजों थाङो सोरजों दा बहाय सोरहा बेसेबां बुद्धि कौशल बाहायनानै बोरै बोलायलायो बे माने बे जायनाखि पलिटिकेल पार्टी बिथांमोननि खामानि सिकिउरिटिथिं थांफिननि बे जेब्लानाखि गोरोबथानि समाव मोनब्रैबो फेक्सननि दैदेनगिरिफोरखौ मा महराव नुनो मोनदोंमोन बायदि दा जे एसे गुबुन गुबुन जाबाय साननाय हनाया बै समाव एक्चुअली आंनि नुनायाव आं जि स्टाडि खालामदों जोंनि गेजेराव बिथांमोननि गेजेरावल' नङा नैबे एकर्डआ एसे वाइड कनसाल्टेशननि दरखार दंमोन आं बेखौ फिल खालामो दे पार्सनेलि दा बहाय जेरै नागाफोरनि दा सुक्तिनि सोमोन्दै बा बिसोरनि शान्ति सुक्तिनि सोमोन्दै बहुद सावरायदों नागा दङ दाबो जायाखै नाथाय बिसोर जथेस्थ' टाइम लादों दान्थे बिदान्थे जादों ओमफ्राय कनसाल्टेसन जादों अपिनियनफोर लालायलायदों दा बेबायदि वाइड लेभेलाव जोंनि गेजेरावबो मोनसे इनक्लुसिभ मोनसे बाताबरन सृष्टि खालामनानै जुदि जोङो माने मेलेमजिबिफोरजों माने सेनियरफोरजों गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जाफोरजों जुदि जों सावरायलायनानै मोजां जागोन गाज्रि जागोन बेफोरखौ जुदि बुजा फरा खालामलायनानै माने जोंनि गेजेराव सावरायलायनाय जायोमोनब्ला बे साबसिन जागौमोन आं बेखौ सानफ्रामबो बुंगोन आरो दिनैसिमबो बुंदों आरो गुबुन बाथ्राया जाहैबाय मोनसे ट्रास्ट डिफिसिट आं बे सोदोबखौ बाहायथारगोन खारन जोंनि गेजेराव मोनसे ट्रास्ट डिफिसिट जादों दा जोंनि लिडारफोरखौ जोंनि कमन मानसिफ्रा दा फोथायनो गोब्राब जादों जों जाय माने व्यक्तिफोरखौ जों बिराद अनार होयोमोन बिथांमोना जोंनि जातिनि एकदम सर्बा होननानै जों सानोमोन नाथाय दिनै बेबायदि सिटुएसन खालामबाय दा बेखायनो मा जाबाय बिथांमोनहा बे पाब्लिकफ्रा जों लिडारफोरनि सायाव मोनसे फोथायनाया मोनसे डिफिसिट जादों आरोखि दा जोङो एक्चुअलि बर' लिडारफ्रा ट्रास्ट डिफिसिटआव भुगिदों दा बेखायनो फैगौ बोथोराव माने लिडार्सफोरखौ माने माबायदि माने सनमान होगोन आरो सिगाङाव जेरैबायदि मोदायफोर बायदि फुजियोमोन इयुनफ्राव जोंनि लिडारफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि बेबहार खालामगोन आंहा मोनसे गिनाय फैदों दा नोंथाङा दहायनो बुंदों जे बड'लेण्ड सोदोबजों बर'फोरनि सेन्टिमेन्टआ नांनानै दङ नंगौ अराय नांनानै दङ बर'फोरा जे बड'लेण्ड होननाया माने आमाय थख्ल'नि सोदोब दा इउपिपिएलआव होनदों नोंथाङा बड'लेण्ड सोदोब गैयिखाय बेसे गोनो गोथो जादों बिपिएफ बा बड'लेण्ड सोदोब लानानैनो पलिटिक्स गेलेनो ओंखारदों बेखौ बुंनाय जादों दा बाथ्रा जादों मा जे थांनाय 27 जानुवारि जि रादाय थामथि बर' गोरोबथा बेवहाय कमप्रिहेन्सिभलि एन्ड फाइनाल होननाय जाबाय आरो सोमावसारनाय गैलिया दा होमबा बड'लेण्डनि सिमाङा माबोरै जाबोगोन बर'फोरनाव आं दहायनो बुंदों जे आंहा माखासे रिजार्भेसन दङ नोंथाङा मिन्थिगौ मैया दाखालि जोंनि बारग' एमपि एसके बैसोमुतिया 8 थारिखआव मोनसे मिटिं लिंदों आंखौबो लिंदों बिथाङा फन खालामनानै जे नोंथाङा बे कनभेनसनाव फैनांगौ बे मोनसे एग्जाम्पल देट वी आर नट हेपि दा जोङो गोबां मानसिया गोबां रोखोमनि एक्सप्रेस खालामबाय हागोमा बिथाङाथ' बुंबायानोसै दहायबो बे बाथ्राया रेफारेन्सआव फैदों
बेल' नङा आरो गुबुनफ्राबो सोरबा बुंबावगोन नाथाय बिथांमोना हयथ' साहस जायाखै आं बेखौ बुंनो लुबैयो बिथांमोना साहस जायाखै बबावबा नङा बबावबा माबा मोनसे थालांबाय नामा बा सोरबाया एसे असन्तुष्ट जाबाय नामा बे जिनिसा सैथो बेखायनो आं दा बुंनो लुबैगोन दा जेखियानो जालाङाखै मानो गोरोन्थिफ्राथ' जाखायो आं बुंगोन जे मानसिफ्रा भुल खालामनांगौ जों लिडारफ्राबो हयथ' भुल खालामदों जोंनि बाथ्रायाव दङ आथिं थोंब्रै गोनां जुनाराबो गाग्लिनोनो जेरै मोसौआ आथिं थोंब्रै दङ नाथाय एखमबा थाबायनायाव गालिनो जोंलाय आरो आथिं थोंनै गोनां मानसिसो जोंहा भुलबो जानो हागौ बा जोंनि लिडारफ्राव बहाबाबो भुलबो खालामबाय खोमा दा बे मोनसे कुइसन दा बेखौ मानो अपेनलि गावजों गाव शेयार खालामनो हायाखै बे मोनसे कुइसन जाबाय दा नों भुल मोनसे खालामनायनि उनाव आरो बेखौनो एकदम कारेक्ट होननानै दिन्थिनो मोनसे भुलनि सायाव आरो गुबुन मोनसे भुल जाबसिननानै बेनो कारेक्ट होननानै दिन्थिथारनो नाजानायासो मोनसे जोंनि थाखाय आनफर्चुनेट मोनसे चेप्टार जादों आरोखि दा बेवहायनो जों मा नुयो दा जे नैबे फैगौ इलेक्सना बिनि थाखायनो आनसार्टेन मोनसे जोंनि गेजेराव बाताबरन जादों दा बेखायनो आं बुंदों जे ट्रास्ट डिफिसिटनि खोथा दा बे ट्रास्ट डिफिसिटनि खोथाखौ नायोब्ला आं दहाय बुंबावदों जे बै बड'लेण्ड सोदोबा मानो एटाचमेन्ट दं जोंनि मानसिफोरजों दिनै जोङो बिजेपि होनो बेयो भारतीय जनता पार्टी भारतआवनो थानाय मोनसे संगठन होननानै देखायदों आईएनसी इन्डियान नेशनल कंग्रेस इन्डियानि मोनसे हान्जा नोंथांनि मुंखौ बुं खुलुमबाय आंनि मुङा बावसुला बिबुंगोरा आচ্ছা बुं दे बर'आथ' बर' समाजखौ लानानै थांनाय 27 तारिखआव जानुवारियावहाय मोनसे एग्रिमेन्ट मोनबाय एकर्ड मोनबाय बे एकर्डनि दारैहाय माखासे सुक्ति होनाय दं दि बेवहाय बर'नि समस्याफोरखौहाय समाधान खालामगोन दा नुनो मोनदों आथिखालावहाय माने बे बर' गोरोबथाखौहाय मुंसाइ होग्राफ्राहाय बायदि माने खोथाफोरखौ लानानैहाय बिथांमोनाहाय गोरोबलानाय नुनो मोनाखै दा बिदि समावहाय बे बर' गोरोबथा आरो बर' जेंनायाहाय माबोरै सुस्रांजागोन नोंथांनि बुंनांगौआ मा दा आंनि बुंनांगौआ बेनो दा जुदि गोरोबथायाहाय बर' जेंनाया जुदि मावफुंजाथारनांगौब्ला दा बिदिथ' साफा दैदेनगिरि साफा बा मोनफा दोलोआव थानानै दं मोनसे गोरोबथाखौ बा बिनि जखाफोरखौहाय सरकाराव थानानैहाय सुखुजाया दा बिदियावहाय बोरै हागोन आरो आं बेखौनो लुबैयो माने बर'नि जेंनाफ्राहाय दायो सुस्रांजानांगौ थेंक इउ बिथाङा बुंनो नागिरदों जे बर' गोरोबथायाव जायफोरनाखि मुंसाइ होबाय बे मुंसाइनिफ्राय फैगौ बिसायख'थिखौ लानानैहाय गावसा गावसि जाबाय होमब्ला बे बिटिआर गोरोबथानि जेनाखि दफाफोर दङ बेखौ बोरै मावफुंजाबावगोन बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला बेखौ मावफुंनो हागोन ने इउपिपिएलआ सरकाराव फैयोबा इउपिपिएलआ बेखौ डिल खालामनो हागोन ने नायबा नबसराया दैदेननाय गण सुरक्षा पार्टिया फैयोब्ला बेखौ डिल खालामनो हागोन ने दे बे आं मोनसे स्ट्रेट फरवार्ड एन्सार होनोसै नबसरायानि बाथ्रायाथ' दोनखा बिथाङा माब्लाबाबो बे सुक्तिखौ सरकार जानो हागौ बिथाङाबो सरकार दायोब्ला बिथाङा बेखौ बोरैहाय स्पइल खालामनो बेखौ नाजागोन बे एक नाम्बार जोंनि डिस्ट्रिक्टआव दङ नैथियाव माने आं दहाय बुंनाय बादि जेनेबा आईएनसी इन्डियान नेशनेल कंग्रेस बे इन्डियानि गेजेराव थानाय मोनसे पलिटिकेल पार्टी बिपिएफ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बड'लेण्डनि मोनसे पार्टी एजिपि दानिया एजिपि आसाम गण परिषद आसामनि मोनसे पार्टी नोङो इउपिपिएल होनबा बेखौ नोङो दा बिजिरदो आंहा बे टार्मिनलजियाव आंहा रिजार्भ प्रब्लेम दङ थारमाने आं बेखौनो दहायनो बुंदोंमोन एटलिस्ट इउपिपिबि बे बड'लेण्ड सोदोबा थानायमोनब्ला जों इजिलि मानसिफोरखौहाय मोनसे बे जोंनि बे मोनसे एरियानि मोनसे रिजननि मोनसे पलिटिकेल पार्टी होनना बुंनो हागौमोन दानि इउपिपिएलआ बेथ' आफ्रिकायावबो दङ बबेबा मोनसे कान्ट्रियावबो दङ बे इउनाइटेड पिपल्स पार्टी होननाया मोनसे स्पेसिफिक रिजनजों जेबो सोमोन्दो गैया ओरैबायदि मोनसे सान्थौ दं खोमा जे बिखौ लागायबाथाय बे गुबुन गुबुन हारियारि भटखौ मोननाय नङा बिदिबो साननो हागौ ना दा बेथ' बे जोंनि मोनसे माबा मोनसे गिनाय मोनसे फबिया माने ओरैखौ दोनब्ला जोङो भट होनाय नङा आमुगा बे जोंनि फबिया खिन्थु बे प्रेक्टिकेल एप्रोच नङा बे दा आं बुंनायनि खारना जाहैबाय आं दहायबो बुंदों जे जोङो गावजों गाव नारा नाथा माने एक्सक्लुसिभ पलिसिजों सोरखौबा रिजेक्ट खालामलायनाय
सोरखौबाल' एखेबारे दाव दाव अननाय बे पलिटिक्सजों जोङो दा जोंनि समस्याखौ फोजोबनो हाया आंनि फर्मुलाया मामोन आं बेखौनो बुंनो लुबैदों दा आं नोंथांमोननि बे प्रेस मिडियानि थ्रुयै बुंगोन आं लुबैदोंमोन नोंथाङा माने BPF खौ किक आउट खालामनायनि खुनु लामाखौ जोङो प्रेक्टिकेलि नुवाखै बिथांमोनाबो खायदा कौशल बाहायनानै जेरैबाबो थाफिनो एटलिस्ट माखासे मानसियाथ' थागोन बिथांमोना गासिबो जिर' जानाय नङा दा बेखायनो आरो बिथांमोनाबो मोनसे समाव BLT नि नामै बहुत बर' जातिनि कन्ट्रिबिउसन खालामदों फर एग्जाम्पल बे बर' भाषाखौहाय 8 सिडुलाव सोनाया बिथांमोननि ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन दै बिथांमोनखौ जोङो माने मालाबाबो माबा खालामनो हाया नेग्लेक्ट खालामनो हाया दा जेरै बिटिआरआव माखासे गोबां खामानि मोजां खामानिफोर फैदों बिथांमोनाबो हिस्टरिक माखासे खामानि मावदों दा बे बेलायावहाय जोङो गावजों गाव जौगारलायनाय एक्सक्लुसन पलिसिखौ लायालासिनो मानो सिट शेयारिं खालामलायनो हाया हाग्रामाया बिथाङाथ' बुंदों अबेबा मोनसे समाव जे आदा बुरखावनो माने रायजो सभानि टिकेटखौबो जासिदों ओमफ्राय 7टा सिट बिथाङा होदों होननानै बिथाङा दाखालिबो फोसावफिनदों बिनिफ्राय दा आं मिथिनायाव जिनाखि नोंथाङा दहाय सोंदों मोनथाम माने NDP पार्टी बिथांमोना 15टा सिट 16टा सिट बिदोंमोन होननानै आं खोनादों आं दा नोंथांनो स्पष्ट बुंबाय नाथाय माने मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मोनब्रै हिसाबै 16टा बिदों बिथांमोना मोनब्रैबो फेक्सननि जानानैसो खिन्थु कोअर्डिनेशन कमिटिया दा 16टा बिनायाव आं खोनादों हाग्रामाया अलरेडि बिथांमोननो 15टाखौ होनायनि मोनसे सिगनेल होदों दा बिथांमोननिफ्राय अलरेडि 17टा डिक्लेयार होदों दा खिन्थु आं बेखौसो बुंनो लुबैदों जों जुदि बिदा फंबाय गावजों गाव बे जयैनो मावलायनानै माखासेया एक्सपिरियेन्स गोनां माखासेया इनएक्सपिरियेन्स गोदान मानसिफोरखौ ज' लाबोनानै बे BTC खुंथायाव जेनाखि सिगाङाव जालांबाय गोरोन्थिफोर बबेयावहाय नाट बल्टुफ्रा माने लुज जानानै दङ बबेथिं माने गबं जानानै दङ बेफोरखौ बाथिलायनो बे नाट बल्टु माने माबाखौहाय फिटिं खालामलायनानै जुदि जोङो जयै गोरोबलायनानै जुदि खौसेयै जुदि इलेक्सन गेलेनो हायोब्ला अब्लाथ' अना बर'आ आरो देरहानायनि कुइसनानो फैयामोन आं बे फर्मुलाखौ दिनैसिमबो जाजानो लुबैयो आरो आं हांख्रायगोन बे नोंथांमोननि मिडियाम थ्रुयै जुदि बे अपसनाव जुदि फैनो हायोब्ला गावजों गाव इग'खौ गारलायनानै माबा मोनसे मेकानिजमजों ज' जानानै जुदि जोङो जयै गेलेनो हायोब्ला बेनिख्रुइ साबसिन माने गोजोननाया बर' रायजो राजाफ्रा आरो मालाबाबो मोननाय नङा आं बेखौ ज' जानानै बिसायख'थि गेलेनायखौ बेबो लुबैदों जोंनि दिनैनि बे समावहाय जानबुंजों जायफोरानाखि बाथ्राखौ बुंहरदों बिथांमोनाबो ज' जानानै बिसायख'थि गेलेजानो लुबैनाय बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन नाथाय माने बे जायबायदि मुंसाइ होदोंमोन थामथि बर' गोरोबथायाव बिथांमोनाबो दिनै आलादा आलादा भाबै राजखान्थि गेलेनो ओंखारदों होननानै एसे आराव जाबाय थादों आरो दिनै सावरायगिरि जेब्रा राम मुसाहारि बिथाङा बुंबाय जे गाबोननि दिनाव बे फाइनाल मोनसे सेटिं जागोन आरो गाबोन मोनथिनो मोनगोन जे बर'नि राजखान्थिया बबे लामाजों थांनो हागौ दा जों बे समावहाय गोबां सावरायगिरिफोरा जानबुङाव दंमोन लाइनाव दंमोन जों सम होनो हायाखै निमाहा बिनाय जादों आरो जों उन समावहाय बेबायदि हाबाफारि बानजायबावगोन बड'लेण्डनि राजखान्थि बिथिंनि सायाव सावरायनो थाखाय गोदान गोदान बिबुंथिगिरि जों लाबोनो नाजागोन आरो जोंनि बे दिनैनि जोंनि सावरायनाय बे सावरायनायनि माने जेनाखि हाबाफारि जों बेखौ दिनै बे समावनो फोजोबबाय आं फोसावबाय गोजोन्थों खुलुमबाय